Good morning लोगोफोर जों बर'नि पलिटिक्स ना मा होनबावगोन बिथां बिरदाव मोसाहारि ना बिथांनि जाखिनि स्टेटमेन्ट मैयाहाय जेब्ला मैया नङा दाखालि नायदों आं बिथांनि स्टेटमेन्टखौ लाइमुथि हादाननि माखासे बाथ्रा बुंदों प्रहलादनिबो बाथ्रा बुंदों ओरैहाय कास्टम बसुमतारीनिबो बाथ्रा बुंदों जिसया समफ्रामारिनि बाथ्राबो बुंदों बिथांमोन प्रहलादा सोर आबसुआ थानाय समाव माखासे आबसुनि बेरेखा खामानि मावनायखाय एरख'नाय जादों होननानै बाथ्रा बुंदों लोगोसे कास्टम बसुमतारीखौ जों बिटिसिनि नङा होननानै बिथां बिरदाव मोसाहारिया बुंदों बिनि उनाव आरो जिसया समफ्रामारिनि बाथ्राखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों बियो दंफां खावो बा बायदि रोखोम ना दंफां दुइ नाम्बारि दंफां मावो हेनटेन बायदि रोखोम जाय बाथ्राखौ दिनै बुरखांनो नाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुरखांनायखौ जों नुनो मोनदों बा खोनानोबो मोनगासिनोबो बिरदाव मोसाहारिनिफ्राय जाखिनि बाथ्रा खोनानो मोनदों बेफोरो एकदम ओरैबायदि नंखाय बाथ्रा राव गावनि फिखुंनि मैलाखौ जेन नुथाराफोरबायदि जों बुंनो थाङा नोंथांनि फिखुंनि मैलाखौ आंहाबो दं फिखुङाव मैला खिन्थु आं फुख'ना लानो हायाखै दाबो बै मोनसे मैलाखौ नोंथांनावबो दे रग'नो नोंथांनि फिखुंनि मैलाखौ जों नुगासिनो दं बिरदावनाव बिथाङा सानदों आं बिराद क्लिन बिथाङा सानदों आं बिराद साफा आं मोनसेबो गोरोन्थि मावाखै आं मोनसेबो भुल मावाखै बेफोरबायदि बाथ्रा जों बुंनो थाङा जे नोंथाङा ओरैबायदि साफा आं बुंनो थाङा गावखौनो बिराद मोजां होननानै आं गावखौ मोजां होननानै मालाबाबो बुंनानै लाया मालायखौ बुंनायनि सिगां 100 बार सानग्रोनाया मोजां ओरैबायदि सानखानांगौ माने आंनि बेकग्राउन्डआ माबायदि ना बेफोरबायदिखौ एसे नायनाया मोजां बिरदावा मानो होननानै बुङोब्ला बिथांनि बेकग्राउन्डखौ जों मोनथिनो बा अफ्रियाबो मोनथिनो बाखि गैया लाइमुथिनि बाथ्राखौ बुंदों लाइमुथियाव दाखालि 24 जन ना 25 जन जाय हक बिथांमोना UPPL हान्जायाव सोदों मोजांनि बाथ्रा सोनांगौ बयबो पलिटिकेल हान्जाया गावबागाव हान्जाखौ गोख्रों गोरा खालामनो थाखाय खालामनांगौ UPPLआबो खालाम BPFआबो खालाम मोननैबो हान्जायाबो खालाम नाथाय UPPLआ नै बेखौ बुंना लानाया मोजां लाइमुथि हादान बायदियावहाय माबायदि दुखु जारलाजों सोलिनानै दं नोंथांमोना बेखौ एसे नायदोंना नायाखै हादानाव जेब्ला कारेन्ट थाङाखैमोन अब्लानि समाव 2011-12 बे समाव जोंफोर दङ लाइमुथि बायदियावहाय हादानाव केम्प बानायनानै दङमोन जोङो अब्लानि समाव 2011-12 बे समाव माबायदि दुखु खस्थ' खालामदोंमोन बै समाव UPPLनि हान्जानि नामा गुबुन नाममोन बे समाव थांदोंमोन ना नोंथांमोना मालाबा बिथांमोननि दुखु दाहा समावहाय गसंहैफेरदोंमोन ना न' सिफायजानाय समावहाय बा न' एख्लायहैजानाय समावहाय नोंथांमोना मालाबा गसंहैफेरदोंमोन ना बेखिनि बाथ्राखौ एसे सिन्था खालामनायाबो मोजां लाइमुथि हादानाव सोर सरखार थानाय समाव बे कारेन्टआ थांनायमोन बेखौबो एसे मोजां सिन्था खालाम बेफोरबायदि आं जाय हक लाइमुथि हादानाव कारेन्ट थांदों मोजांनि बाथ्रा UPPL सरकारा दिनैहाय गुबुन खामानि मावनो नागिरदों बा मोजांनि बाथ्रा आं बेखौ धन्यबाद होगोन मोजां खामानि मावदोंब्ला खिन्थु दिनैहाय पलिटिकेलाव हाबनाय लगे आं पलिटिकेलाव हाबबाय नोंथाङाबो पलिटिकेलाव हाबबाय नोंथांनि खिबुनि बेकग्राउन्डनि लेथ्राखौ बुरखांनानै मा जानो लाब गैया जिसुया बै समाव मा मावदोंमोन मा मावगोन बे आलादा बाथ्रा दिनै BPFआव हाबनाय लगेनो जे बिथांनि लेथ्रा बाथ्राखौ बुरखांगोन नोंथाङाबोलाय माथो दिनै नंगौ सानसे समाव बिथाङा मा खालामदोंमोन दंफांबो बोदोंमोन होननानै गावनि सिमान जादों मैया स्टेटमेन्टखौ नोंथाङा एसे नायदोंना नायाखै गाव स्टेटमेन्ट होफिनदों नोंनि एगेन्स्टआव दिनैहाय पलिटिकेलाव हाबबानो जे जिसुयानि लेथ्राखौ बुरखांगोन बा प्रहलादनि लेथ्राखौ बुरखांगोन बा दिनै कास्टमादे गुबुन जायगानि बे खोथाखौ जे बुरखांगोन पलिटिक्सआव बेफोरबायदिखौसो बुरखांलायनोसो हाबो नामा बा अफ्रिया गाबोन सोरबा BPFआव हाबगोन बा कंग्रेसआवनो हाबगोन अब्लानो अफ्रिनि लेथ्रा बेकग्राउन्डखौ बुरखांगोन नामा बेफोरबायदिसो नामा नोंसोरनि पलिटिक्स बाहायलायनाया बा मोनसे गेम गेलेलायनाया नोंथांमोना बुंबाय थादों जों जौगानाय लाबोबाय
परिबर्तना नै बेफोरबायदि गुबुन सोरबा सासे गोदान BPF आव जयनिं जानाय बिनि बेकग्राउन्डनि खिबु उनावहाय न'आव थानायाव मा मावदों बेखौ बुरखांबासो पलिटिक्स खालामनाय जायो नामा नोंथांमोननि पलिटिक्सआ एकदम लेथ्रा पलिटिक्स सोरबा BPF नियानो होन सोरबा UPPL नानो होन नोंथांमोना हारिनि प्रतिबो बर' जोंनि बर'आ जा जेरैबायदि जानानै दङना जि अलखदाव गोग्लैदों बेफोर अलखदाव मानोथो दिनैलाय फेसबुकफोरावलाय फेसबुक पेजफोरावलाय मानो दिनै बर'नि नामफोरखौलाय माथो गुबुन गुबुन सोलायनो हादों नोंथांमोना बुंनो हाया बिरदाव मोसाहारिमोना जेबो बुंखांनो हाया दाखालि नोंथांमोननि खाथियावनो उदालगुरियाव सासे रेन्जारा बर'खौ काटिम सैमा कुत्ता सुत्ता माबा माबि होननानै थांदों बेफोराव एसेबो नाङाखै नामा नोंसोरनाव अनलि गावबा गावनि सोरखौबा दंफां सिखावनो सोरबाया होखारजानायनो सोरबाया गुबुन BTC नि नङा बिदि सोंखारिलायबाय थानोसो नोंसोरो पलिटिक्सखौ खालामबाय थादों नामा बिरदावमोना लाब गैया नोंथांमोना नोंसोरनि खाथियावनो उदालगुरि बायदियावहाय बर'फोरखौ गुबुन हारिया सैमा थैमा होननानै थांदों नोंसोरखौ काटिम कुटिम बेफोरबायदि खोथा बुंदों बेसेबां लासिंसिं तामुलपुर बायदियाव कलेजाव मोनसे कलेजाव बर' हांखोखौ गोजौ फार्स्टआव लिरदोंमोन बिनि उनाव एसामिस सेकेन्डआव लिरदोंमोन थार्डआवहाय इंलिस लिरदोंमोन खिन्थु बेफोरखौ मानो अखानायैनो आसुआ थांनानै सोरबा हारसाफ्रा थांनानै गुबुन हारिया थांनानै बे कन्ट्रेक्टारखौ दिनै धमकि हैदों बेफोरबायदियाव मानो जेबो गसंनो हायाखै मानो जेबो बुंनो हायाखै बहा उन्दुनानै थाया नोंसोरनि जायगायावनो नैबे बिरदावमोननि जायगायावनो दुनियानि कारापसना सोलिबाय थायो बेफोरखौ माने एसेबो नोजोर होआखै दिनै सोरबाया गामिनि न' मोननाय सरकारि गभर्नमेन्ट बोसोराव गंसे मोनदों बा बेसेबांबा बोसोरनि उनाव न' गंसे मोनदों बेफोरबायदियाव एथ'राब कमप्लिटआनो जायाखै इनकमप्लिट बेफोर न'खौ मानो गोसो होआखै मानो बुङाखै दिनै सोरबाया BTC नि बाहेरानिसो बेफोरबायदि खोथाखौसो नोंसोरो फेथेर बुंबाय थानो हायो थ' बेफोरबायदिजों बर' हारि जौगानाय नङा आरो नोंथांमोननि पलिटिक्स बेफोरबायदि पलिटिक्स लेथ्रा पलिटिक्स जेबो गैया लाब गैया ओंखायनो थ' बिथां बिरदाव मोसाहारिनि बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जों दान्दिसे होनानै होनि गोबाङानो नुबाय निउस पर्टेलाव थेवबो दिनैखौसो रिपिट खालामफिननो लुबैदों जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा फैदों जिसुया सुमफ्राम हामि बिथाङा फैदों प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा फैदों काम्फा बरगयारि बिथांमोनहा फैनानै जेम्स बिथांमोनहा फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै गला खालामनो नागिरदों आरो जों बेखौनो सोंनो लुबैयो दिनै कास्टम बसुमतारीया सोर कास्टम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा बिथाङा बे जायगायाव फैनानै मोनसे बेमार फोसावफैगासिनो दङ आरो जोङो दिनै सोंनो लुबैदों बे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादों आरो दिनैहाय जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा थास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि जों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन बोरै एक्सेप्ट खालामगोन आरो बिथांमोननि खावलायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा बोरै बिथांमोननि दिलाव बारलांगोन आं आसरितसो मोनो आं कुइसनसो खालामो दा बेनिखायनो बिथांमोना जेखि प्रलबन खालामा मानो दा जोङो मिथिनायाव गामि बिथांमोना थांनानै मानसि बुरखायदों सोरनोबा 500 सोरनोबा 1000 सोरनिबा गामियाव नोङो 5000 10000 बिदि होदों होननानै जों खोनादों आरो बिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ बिथाङा कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों बे पार्मानेन्ट नङा बे दसे समनि थाखाय जागोन आरो फैबाय थानाय समाव बिसायख'थिनि जेब्ला दोहौआ फैगोन अब्ला निश्चय बिथांमोना जोंनि दोलोआवनो बयबो फैनानै मैखोमै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि दोलोआनो एमपिनि बिसायख'थिबो जों देरहागोन बिटिसिनि बिसायख'थिबो जोङो देरहागोन आरो एमएलएनि बिसायख'थिबो जोङो देरहागोन आरो जोङो दा सेन्ट्रेलावबो जोंनि सरकार दङ स्टेटआवबो जोंनि सरकार दङ जोंहा बिटिसिआवबो बिटिआरआवबो क'क्राझारावबो जोंनि सरकार दङ बाय जोंहा कोनो गिनांगौ गैया कोनो गुबुन साननांगौ गैया जोङो निश्चय जोंनि दोलोखौ मजबुत जों खालामगासिनो दङ आरो जोंनि दोलोआ स्ट्रं जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो देरहागोन बेखौ जोंहा 100% जों फोथायनाय दङ